हाय गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो गासिबखौबो बराय हरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो लोगोसेनो सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होलांदो आंनि चेनेलखौ। थुदु बिदिब्ला आङो भिडिअखौथ' जागायखाबायानो दङ, नायलांबाय थादो। आं बबे जायगायाव थांदोंमोन आरो मोजां मोजां जायगाफोर नुगोन। बे भिडिअखौ नायलांबा नोंथांमोना नायलांबाय थादो। बिदिब्ला खोनायलाय ओमफ्राय ओरैबायदि जोहोलि माने गोसोआनो थाथिर नायाखै, ओरैबायदि समायना जायगा माने आयु मोनबावब्ला। मोनसे जायगा खिन्थिनि लोगोफोर नाय, बहुद मोजां। वाव, बेसेबा गाहायाव आं नायहरनो गिदो। बेसेबा मोजांथार बे गाहायाव दै बोहैबाय दं, माने दै दङ। ओमफ्राय आं नाहरनो गिदो। नोंथांमोननो खिन्थिनोसै नै ओइ दैया ज्राव ज्राव खोनादोंना नोंथाङा? ज्राव ज्राव खोनादोंना नोंसोरो? नै बियो हाजो आरो इयो एसे बिराद समायना आरो जायगाया। जों बै दखान फिसा फिसा दङ, ओमफ्राय बेयाव मन्दिर खुलुमनो थाखाय मोनसे बुस्थु लांसै आरो। बेसेबा साफाखा। ओइ लांसै धुपजो बायदिसिना बिदिनो मन्दिर खुलुमनायाव मा मा होयो बेखौनो फैफिनबाय आंनि जायगायाव। मा साफा जादों, गोथौथार, नाहरनो गियो। नाहरनो नोङो ओइलाय ओइनो गोजौनिफ्राय फैदो, गोजौनिफ्राय। लोगोफोर फैनोबो हागोन, बिराद मोजां नांदों माने। दंग' गैला गोथौ। बेवहाय ओमफ्राय दखान फिसा फिसा दं आरो ओमफ्राय बे जायगायावनो जोङो गारिखौबो दोननांगौ जायो। गोजौआव लांनो होआ, माने मन्दिरालागै लांनो होआ। मन्दिर खुलुमनायाव मा मा बुस्थु नांगौ बेफोरखौ बे दखानावनो मोनजोबो आरो, माने न'निफ्राय लाबोखायाबाबो। माने बिबार आरिखौल' न'निफ्राय लांफा जायो, लांफाबाथाय। ओमफ्राय बेवहाय मोननो नागिरा आरो बिबार आरिखौ। ओमफ्राय नै जों दा गोजौखैजा दावखोबाय आरो, माने बिराद गोजौ आरो माने। ओमफ्राय थाबायलांनायाव ओरैबायदि मेङो, माने जों थांखालि बिराद सान्दुं गोसाबो जादोंमोन। ओमफ्राय ओरैबायदि मेंदोंमोन आं, आयु बुंथावजाया माने। थेवब्लाबो मन्दिर मोनहैनाय जायगा मोनहैबाथाय, मन्दिर मोनहैबाथाय दसेनो मोजां मोनो आरो, माने थान्दा बिराद मोजां नाङो माने। ओमफ्राय बे गाखोलांनायावल' एसे खस्थ' आरो, माने दावखोना लांनाय जायो नालाय। फैगोन लोगोफोर बेबायदि सान्दुङाव गोजौ गाखोलांनांगौबा। बोरायनि आखायाव मोनसे दावखोबाय दं। मासे गोजौ। आयौ इसोर, मेंगुजोबबाय। दावखोनाय मोनबावलायबाय। मेंसोदो तामान गानजोब्बायबो। आयौ हाबाब आयौ। ओरैनोथ' गारि गाखोना फैनायाव बिराद मोजां मोनखायो। ओमफ्राय जेथिया बे मन्दिराव थांनो लागायाव गारिसोनो होआना ससेनिफ्रायनो, बेयाव थाबायनांगौ जायो। नै बिराद मेंदो। गोजौ सिरि मोनबाय एबार। नै बेसे गोलाव दंबावो। टार्निं जाबावबायसो इयाव, नै जा गोजौखा। बोरैनो थाबायगासिनो दं। बिराद मोजां गाखोनायाव खस्थ'बाबो बिराद मोजां जायगाफोरा नायनो। गुसु बार बारो। मेंदो आरो एसे सिरियाव गाखोनायाव। गैला अबस्था खाराब जाबाय। फैसिगोनसो सानै खाथ'जोबबाय नै। मन्दिराव मोनफैबाय जोङो दा। ओमफ्राय दसे जिरायबाय, बिदिनो आथिं आखाइ सुनानै पाहारनि दैजों मोजां मोनदों गोसोखौ।
थान्दाथारना दैया। ओमफ्राय दा दसे जिरायखांनायनि उनाव आरो दा बैखैजा मोनसे ओरैहाय माने नोंसोरथ' बुजिनाय नंला, हाजो मोनसे फिसा ओरैनो गिदिंनांगौ आरो बेखैजाबो मन्दिर फिसा फिसा दङ, बेखौबो खुलुमनांगौ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुगोन, आं खिन्थिगोन। नैयो जाबाय हाखर, माने हा सिङाव आरो बियो ससे हाबनांगौ बेयाव। ओमफ्राय बिदिनो बाबा शिबनि माबा दङ, बेखौबो खुलुमनांगौ। ओमफ्राय आरो नैखैजाबो गिदिंलायदो। माथो खोन्थाबाय थानो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुलांबाय थागोन। आसलि मन्दिराव माने बेखौ खननै गिदिंनांगौ आरो खनसे गिदिंनांगौ बे हाजोखौ, ओमफ्रायसो आसल मन्दिराव खुलुमनो मोनगोन। जों दा गिदिंबाय दं, दहायो खिन्थिनाय हाखरा इसिङाव शिव बाबानि माबा दं आरो बेयाव गाइखेर लुनांगौ, हा सिङाव ससे हाबनानै। दा जों गोजौ मानखोबोदों, एसे गिदिंखांनानैसो मन्दिर मोनसे नुहुरलायबाय नै, मोजांथार आरो जायगायालाय। बे मन्दिराव खुलुमबावनांसिगोन, ओमफ्रायसो आरो थांनानै गाहायखैजा ओंखारलांदों। जों थांनायनि सानसे सिगां जोबोद अखा हादोंमोन नालाय, ओमफ्राय हाया गिसि जाजोबदों ना, पाहार एरिया नालाय, ओमफ्राय हाया बिराद फिस्ला जादो। ओमफ्राय लासै लासैसो ओंखारनांदो आरो माने फिस्लाय जानो गिनानै, बबेबा द्रुद थांबा बबेबा जरनायाव मोनहैखागोन। ओमफ्राय बिदिनो बैफोर खनाफोरखै माने गणेश बाबानिबो संख्रि बायदिसिना होयो आरो। ओमफ्राय बिखौ गोदान थांग्रा मानसिफोरा बारा एसेबां माने मिथिया। जोंजों थांफानाय लोगोफोरा माने एसे फुराना आरो थांखाबाय थायोनो माने बे जायगायाव, ओमफ्राय इसोरो मिथिगौ नालाय। ओमफ्राय गणेश बाबानोबो जोङो संख्रि होना फैबाय। ओमफ्राय दा बे फख्रिखौनो बुङो खोमा मैना फख्रि। नायलांदो, बे फख्रियावबो गाइखेर बिबार बायदिसिना होनानै खुलुमनांगौ आरो। ओमफ्राय बे फख्रिनि दैखौबो लाबो, आथिं आखाइ सानाय बायदिसिनाफोराव एसे मोजां मोनो ना मायनो, बिनि थाखाय बे फख्रिनि दैखौबो लाबो। जोंबो लाबोदोंमोन बथलसे। ओमफ्राय नाबो दं दैयाव, बिराद गिदिर गिदिर ना दङ बे फख्रियाव। बे फख्रिखौ ओरै गिदिंना थांखांनायनि उनावसो मेन मन्दिराव खुलुमनो मोनसिगोन। नायलांदो, आं बुंबाय थालायला। हाजोखौ गिदिंखांबाय, एबारो मेन मन्दिराव खुलुमनोसै आरो। ओरै गिदिंना फैबाय जों।